बे दाउ मानैखौ एडभान्स बैसागुनि जानाय जासिगोन। नैबे हेल' लोगोफोर, गिबियावनो फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ बरायनानै लाग्रोबाय। बेजों लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि गोदान भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोन बयनोबो रंजालि बैसागुनि खुलुमनाय जासिहरबाय। दा फैदो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआवहाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय एडभान्स बैसागु जानो थाखाय आङो बेयाव फैनाय जादों। बेयाव बिखुनजोनि न'आवहाय एडभान्स बैसागु। नाथाय गोबांफोरा साननो हागौ माबेलाय बैसागुबो जायो ओमफ्राय गिर्जाबो हाबो, बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय खोथाया बेबायदि नङा। जोंना बेबायदिनो गामियाबो बाथौ आरो जोंनि ख्रिस्टियानजों लागालागि। ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोआबो बाथौ आरो आंनि बिमानि बिदा फंबायफ्राबो बाथौ। बिनि थाखायनो जोङो मोननैखौबो गोरोबलायनानै बैसागुआवबो बेबायदिनो रंजानाय बाजानायावहाय बाहागो लायाबाबो बैसागु हिसाबै बिहाव बिखुनजोनि न'आव फैनांगौ जायो आरो बेबायदिनो बिमायफोरनि न'आवबो थांनांगौ जायो। दा नोंथांमोना बेखौ एसेबां गिदिर साननो नाङा, गोबां बायदि रोखोम साननो नाङा। मानो होननानै बुङोबा जोङो बर' जाथि हिसाबै मिलायलायनानै थानो गोनां जायो। ओमफ्राय बेबायदिनो बोथोरजों लोगोसे बोथोरखौ लोब्बा लाखिनानै थाबायफानांगौ जानानै फैयो। बेयो मोनसे फोरबोसो नालाय, फोरबो फालिनायाव थांनाय फैनाया गिदिर खोथा नङा। दा बेनो बाथ्राया, माने न'आवसो मोनसे फोथाराव बा मोनसे रायजो हुआ नङा, बिहाव बिखुनजोनि न'आवसो फैनाय जादों। दा बे भिडिअखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। दा जों बेयावहाय दिनैनि बे प्रग्रामाव सोर सोर फैगोन बेखौ नोंथांमोनहा फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। आङो गासैखौबो खोन्थालांनो नाजासिगोन आरो। बे दाउ मानैखौ एडभान्स बैसागुनि जानाय जासिगोन। नैबे खासि बेयो, ओमफ्राय नैबे दाउला। दाउला खासि नैबेयो ना। सोरबा जानाय बादि होयो, आथिं एवनानै बादि जानाय। नैबे बोरमा बेदर, दाउ, नैबे मोदोम, नैबे आथिं खर', नैबे ना फ्राय माखासे एवगासिनो दं। ओमफ्राय मोनबाय। ओमफ्राय नै दाउ खिबु हांगासिनो दङ। स्प्राइटसो होलाय, स्प्राइट लोंनोसै। मा लाबोखो नोंहा? आंगुरा लाबो, जानोसै। गोजा गोजा गस्ला लाबोदों। लाबोग्रो आंगुरा। बिफांनिफ्राय खानोसै नै। बावहागुरिनि बियो, बावहागुरिनि बांगाल जायगानि। मा जाखो लोगो नोंहा? मा जादों? मैथाजों नाजों
नै बेखौ थोरसि लथासो बाहायबाय साहासो फुदुंनो आंहा नै खाबाबो गोदानलायबावसो नै बिबार गोदान दिनैनि ब्लगा जानाय लोंनायल' नै दाउ संनोसै एबाराव मा जालायखो बेलाय आंनिसो जायाफ्रा मानो मस्ला मस्लि जोंना बैसागु क्लास नङा नालाय ओंखायनो जोंहा खालि जाग्राल' जोंहा जानायावल' जोंना बैसागुआव खरसा बानायनो मोनाना बादा दं जानोल' मोनो खरसा बानायनो मोना फैसाखौनो गारनो मोना बिदि दाबिनो मोना होनदों दाख्लै मिथिङाव दाख्लै जों लागोआव मिथिं जाखांबाय दाबिनो मोना होनदों होसनद' बोरमा बेदरनि दनारा बारा माहाजोन नङा साराया फिसासो साराय फिसानि बेदरालाय मा बिसिबां जानोसै नै साहा लुबाय होसननायखौ खेबनोसै एसे जायगा जानाय नंलाथ' बबाव अमा बेदर संनोसैलै ओमफ्राय थाव होबाय सबसिनिखौ हरजाबायमोन ना एसे नै para jagoli ke ini juga sini ada ini ya dia dan gulai ya enak kali ini barlan aja naik ini segi ya ini sini deh lah begini दाउ गोदानानै गस्लाया थैनांजोब्बाय ओमफ्राय ओंख्रि संनानै गोलोमफ्रुजोब्बाय दा एसे दुगैनानै लाग्रोनोसै ओमफ्रायसो जानायाव हाबनोसै नै बावहाय नै दैयाव दुगैनोसै ओरै बे दैयावनो दुगैनोसै इसे गोजौनिफ्राय ओंखारलांनांगौ थुलि जायोना एडभान्स बैसागुनि देलायनायफ्रा नायसाय मानसिफ्रा देलाय मोनाखै थावखौसो नेदों आं
एडभान्स बैसागु खालामबाय नै मालाय बिस्रा बैसागु बैसागु मोनदों नामा नोंसोरलाय गोगोम मोसाखागोन नामा देग्लाय बैसागुआव बिमा फिसाजो सेकेन्ड ओमफ्राय फिसाजो गिबि ओमफ्राय फिसाजो 3 नाम्बार फिसाजो 4 नाम्बार ओमफ्राय नैबे बिमानि बिब' बिनानाव ओमफ्राय बिफा बिजामादै 3 नाम्बार बिजामादै 1 नाम्बार ओमफ्राय बे खोन्थाबाय थाग्राया बिजामादै सेकेन्ड खोन्थाबाय थाग्राया ओमफ्राय नैबे बिजामादै गिबिनि फिसाला बिजामादै सेकेन्डनि फिसाजो ओमफ्राय बिजामादै गदायनि फिसाला 3 नाम्बारनि फिसाला ओमफ्राय नैबे फिसाजो बिसोरो मालाय मोनसे फेमिलि ज'नो फट' लानो नागिरदों दै आरो फट' लाबावनो जमा जमा थांबावबाय आरो फट' लाहैबावनोसै बिफां सायायाव नै मालाय बिसोरहा बिब' बिनाव सेल्फि लालायलायदों ज' सेल्फि लादों मालाय गिसि थानायाव जाया जाया मोनाब्ला जोंना जाया मोननाय नंला नामा मास्टारनि फिसाजोखौ जाग्राफ्रा बोरै उल्थां फाल्थां जाजोबखो ओरै दल मोनसे ओमफ्राय ओरैहाय दल मोनसे ओमफ्राय बाव दल मोनसे ओमफ्राय ओरै दल मोनसे नै जाग्राफ्रा आंना हारसिङै नै नै दाना खाजि जाखांनानै मा रायलायलाबायलायबाय ओरैहाय दाबो माखासे जाखाङाखै ओमफ्राय ओरैबो नै सोरबा जादों सोरबा लोंदों ओरै सोरबा जागासिनो दंबावो लोंगासिनो दंबावो नै नंमारगौमोन नामा सालथे बिब'खौ मोनैनि बिनानावखौ लांबाय फसायोमोन जाहैदों दाना बे खोथाया मैयासो बेरफ्रुबाय माबायाव फुजायाव मोदायफोर
มันบีไอแบบไอยังไม่สุกแล้วไอใหญ่เครื่องไปก็ได้เชื่อนะใช่เลยทำก็ลองไม่ได้นะไม่ได้ลีบีสุมาโอ้ยเฉยमाने गोदो गावखौसो फसायोमोन जाहैदों सासेया खारलानि नामा मामोन खोन्थादो दे सान्थिका फान्जामुथि Mày không mà sao? Câu được từ nay à đi. Được quay khớp, có là năm phút được. Không mà sao? Câu được từ nay đi. Mày ăn cũng có một đơn gì. Mày nấu được nụ chơi. Ăn bố quy nhiều người nào? Apa metai dengsi kun lai deh. Kishore Kumar ni kau kun deh dengsi. Deh kun do dengsi. Boyu malah jatah aja bayi nengah metai dengsi kun deh. Kacau hidup berai, Rajkumar ni kacau. Rajkumar ni kacau pun nama siapa hidup berai. Người Mười trả đây. Family dance. Unai karbaşa. Mana बिसोरो बिजामादै सासे फैगासिनो दङ नालाय बे बिजामादै फैद'यैनि मोसागासिनो दङ बिजामादै सासे सफैयैनि बेवाइ सासे सफैयैनि एकदम जि खारनाङैनाय मोसागासिनो दं आरो बिसोरो बोरमा बेदर एवदोंमोन लाथा खाबाय दाउला खासि एवदोंमोन लाथा खाबाय जि खारनांदों गय जायै जायै मोसागासिनो दा बेवाइ फैबासो जासिगोन जों लेंहरदो दे बेवाइया मेकआप लाबोनो होनदोंमोन दाउलाबो सान्दुंजों खामजोब्बाय मोसाहो मोसाहो
एडभान्स खालामदों होननानै बुङोबा बैसागु बोथोराव फैयोब्ला बिसोरो जोंजों थाफानानै जोंनो जाहोनो लोंहोनो सम मोना जाहैदों मानो होननानै बुङोबा बयबो गावबा गाव गामियाव बेरायदिंबायनानै थाबाय बायनायावनो जोंजोंहाय थानानै जानो लोंनो सम मोनानो ओंखायनो जोंखौ एडभान्स लेंहरखानानै बेबायदि एडभान्स बैसागुनि मुङावहाय रंजाबाय आरो बिसोरो माने जोंहाबो आराम जाबाय फैखानानैहाय बांद्राय लोंनाय जानाय गैयालासेनो मोजाङै मोजां रंजानो हाबाय बैसागु बोथोरावहाय बयबो बिदिनो गावबा गाव बेरायबायनायजोंनो सम मोनलाय लाङा नालाय ओंखायनो बिसोरो बेबायदि खालामबाय आरो गासै 3 फिसाजोफोर दङ ओमफ्राय सासे दंबावो सासे हाबा जायाखै दा बेबो जाखासिगोन बावैसोनि उनावनो जासिगोन दा बिनि सेंग्राया फैगासिनो दङ दा बेखौ नेगासिनो दं आरो नोंथांमोनहा मोनथिलांगोन लासै नायलांबानो जाबाय मा लाबोदों मुरि सोरबा जाखोदों गोलैनानै जानाय नङा जाथारनाय नङा खालि मिस्टि लाबोनाय नै जानोसै खन्द दे पिस जाहोनानै दाजोमोनखौ मिस्टि जाबाय दा गोदै ना गोखै मिस्टिया गोदै गोखा नङा दा जोंनि थिङैनि मिस्टिया गोखासो जोंनि थिङैना गोखासो मिस्टिया गावबागावनो जाय बुग्रा बेबो थाखा गारनांगोन जाय बुजाग्रा बेबो थाखा गारनांगोन सिकित्सा खालामनो एसे सिकित्सा खालामलायनाया आघात जाबा बुजाग्रायाबो थाखा गारनांगोन जुस लोंसैलायनो नै बोरैबा स्टाइल खाथार खालि बे माबायाव बिरो बोरै जौ लायनाया ओंखामा नै दासो मोनजानोसै थोरसियाव जोब्बाय जोंना जानाया थोरसियावनो ज'जोब नै दाना बिदाय लालायजोब्बाय बेवाइखौ बिखुनजोखौ खुलुमबाय दाना बिदाय लाजोब्बाय ओरै सालथे माखासेयाबो थांनोसै हनै जोंबो थांनो ओंखारबाय गारि गाखोबाय नै जोंबो दा ओमफ्राय ओरै सालथे सासेया थालांथ'बाय
सालथे सासेया दहायनो खालांबाय 12 माबायावनो 1थायावनो खालांदों सालथे सासेया